नैबे पिक्चारनि बिखय आरोना नोंथांमोना आं मोनसे बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंनो दङ। नै बिसोरनो जाहैबाय नैबेयो आंनि बाबा, आइ, आदा, फंबाय बिसोर साब्रै आरोना। ओमफ्राय बेखिनियावहाय आं गैया जाहैबाय, बेनिखायनो आं रागा जोंनानै नैबे आंनि फट' माने पासपर्ट साइज फट' कपि थानायखौ बेयाव सोनानै माने गेजेरावहाय सोनानै दोननाय जाबाय आरोना। आंखौ लाफैयाखैमोन बिसोरो, बेनिखायनो आं रागा जोंना बेफोरबायदि सोनानै होबाय। बाट बे फट'आ एसे फुराना जाबाय, आगोलनो साफायनायमोन। आं क्लास 4, 5 बेफोरबायदियाव थाब्लानो साफायनायमोन खोमा आरोना। आङो बारा गोसोआव गैला, बावबाय। ओमफ्राय दायो फंबायाबो सेंग्रा गिदिर जाबाय, आदायाबो बिराद गिदिर जाबाय। ओमफ्राय मिन्थिला आरोना आं बबाव दंमोन। बेयावहाय फंबायासो साफायजानो मोनलायलायदों। आं फंबायनि सिगां जोनोम जानायानो बे फेमिलि पिक्चारावहाय आं गैया आरोना। जोंहा गासै 7 दङ। बेयाव बिसोर साब्रैया दङ। आं बबाव गोमादोंमोन मिन्थिया, बेनिखायनो आं बेयाव सोसननानै होबाय आरोना लोगोफोर।